खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखादों नङा होमबा दिनैनि भिडिअआ मा? ओरैबायदि जानो लुगैदोंमोन आंखौ माने मैयानिफ्रायनो आरोना मैया आङो माने फुङाव सिखारथ'यैयावनो बिसनायावनो हासबेन्डखौ बुंदों आरो आं बिराद बोरमा बेदर जानो लुगैदों मानोबा मोनगोन ना मोनाबा होननानै। ओमफ्राय हासबेन्डा बुंबाय जोंनावथ' मोना नालाय बाजार खालिसो मोनो ओमफ्राय बिना बाजाराव मोननो नागिरा नालाय। ओमफ्राय आं माने मैयानिफ्राय नेयै नै दासो दिनैसो मोनजासिगोन आरोना मानो होनबा दिनै सनिबार बाजार जोंनाव बाजारबासो मोनो आरोना। ओमफ्राय दा लाबोबाय हासबेन्डा लाबोना होफैबाय दहायनो। ओमफ्राय आङो सामब्राम गोजा जानाय थाव ओमफ्राय बिदिनो आङो लगायनानै दोनबाय आरोना एसे गोबावानो जाबाय लगायना दोननाया। ओमफ्रायो दा फाइनालि मोनजामारसिगोन आरोना मिथिया मानोथाय आंखौ इमान जानो लुगैदों मैयानिफ्राय। ओमफ्राय हेपि जालायबाय आं बोरमा बेदरखौ नुनानै आरोना दहायो लाबोना फैबाय नालाय हासबेन्डा। ओमफ्रायो आङो नोंथांमोननो दाखालि जे आङो दख'नानि ब्लाउस सिलायहैदोंमोन ना बेखौ एसे खिथिना होनोसै। नै नायदो लाबोबाय आङो नै बेबायदि जाबाय आरोना लोगोफोर ब्लाउसआ नै बे सिगांथिं ओमफ्राय नै बियो उनथिंजा आरोना। आइया मेगन साबावो नै इयो नै उनथिंजानि आरोना। ओमफ्राय गांनैखौबो एखे डिजाइनानो बानायनो होबाय आरोना नै। ओमफ्राय मात्र बे उननि खानाया एसे बेलेग आरोना नैबे गांसेया गानबाथाय नुगोन नोंथांमोना गाननो खिन्थु बिराद मोजां जादों आरोना बिराद माने सिङाव मोजां माने माथानि माबा होबायना माथानि कानि होदेरना होबायना बिराद मोजां जादों गाननो। आं गाननानै नायखांबाय ओमफ्राय माब्लाबा नोंथांमोना आं गानबावबाथाय भिडिअआव नुनो मोनगोन आरोना। स' बेनो आरो नै बे गांनैयानो बे गांसे ओमफ्राय बे गांसे गांनै। ओमफ्राय बेसेबां लादों होननानै गोबाङानो सोंहरदों ओमफ्राय आङो खोथानोसै आरोना बे गांनैजों आंना 600 थाखा लादों आरोना। कानिया आंनि निजेनो हैखानाय जाहैबाय नालाय दख'नाखौ आंनिफ्राय होबाय नालाय ओमफ्राय 600 लादों आरोना। ओमफ्राय ओरैनो गावसोरनिफ्राय कानि लानानै सुबाथाय बांसिन लागोन खोमा दा आं आंनिफ्रायनो आंनि दख'नाखौनो हैबाय नालाय ओमफ्राय गांनै ब्लाउस सिलायनायाव 600 थाखा लादों आरोना। ओमफ्रायो मा होनो आरो गोबाङानो सोंहरबावदों मोनसे खोथा सालबारियाव मोनसे दख'ना दखान दं जे नोंथांमोनाथ' भिडिअआव नुबायानो थायो बेयाव माने बिराद मोजां मोजां दख'ना लाबोयो होनना बुंबाय थायोना आङो। ओमफ्राय नुनोबो मोनदों नोंथांमोना दाखालिनि भिडिअआवबो। ओमफ्राय सोरबा सोंहरदों आरोना बे दख'नाखौ ब्लेक कालारनि दख'नाया बेसेबां दामनि होननानै सोंहरदों आरोना गोबाङानो। ओमफ्राय नै मैया ना दाखालि बावै आब' संगितामोन फैखालि आं गांसे देखायदोंमोन ना नोंथांमोननो ब्लेक कालारनि बे दख'नाया 2500 आरोना। आंबो लाबोखांबाय गुफुर लाबोदों आङो 2500 लायो। नोंथांमोनाबो नांगौबाथाय जोंनि बे एरियानिबाथाय लायनो हागोन आरोना 2500 लागोन आरोना बे ब्लेक कालारनि दख'नाया। आं सोंदोंमोन बेसेयाव हरगोन होननानै आंनिखौबो 2500आवनो हरदों ओमफ्राय ब्लेक कालारनिखौबो 2500आवनो हरगोननो आरोना। स' बेनो सोंनायखाय खोन्थाबाय आङो। दायो बोरमा बेदर एवनायखौ स्टार्ट खालामनोसै आङो। दिनै बरियानो कुकाराव संगोन आङो एवना लाहैग्रोनोसै आरोना सारायाव ओमफ्राय बरिया संनोसै। ओमफ्राय नै आंना हासबेन्डआ मा खालामनो नागिरदों आमलाइनि रोसि ओमफ्राय आरो नै माबा एवनानै लादों आमलाइ रोसि लोंनो नागिरदों हासबेन्डआ। दा आङो संहैनोसै बोरमा बेदरखौ। ओमफ्राय नै लोगोफोर आङो बेदरखौ एकदम मोजाङै एवना लाबाय आरोना सारायाव। ओमफ्राय एवना लानानै ओमफ्राय नै दायो आङो पुरा सारायाव मोजां एवग्रोबाय आरोना गासिबो मस्ला मस्लि हरनो गोनांफोरखौ हरजोब्बाय। ओमफ्राय दा आङो नैबेखौ कुकाराव होनोसै आरोना। ओमफ्रायो बिनिफ्राय मा होनो कुकाराव हरनानै ओमफ्राय खांफिननानैसो आङो माने सारायाव गोदौनो होफिननानै गरम मस्लाखौ हरगोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना बुंहरनाङा आरोना जायाखै मायाखै होननानै सोरबा गासिबो नङा सोरबा सासे सानै होनग्राबो थायो नालाय। ओमफ्राय जों जेरैबायदि संनानै जाबोफेरदों बा जोंखौ जेरैबायदि सिखायदों जों बिदिसो संनानै जागोन नङा होमबा। ओमफ्राय गासिबनिबो संनायनि माबाफोरा बेलेग बेलेग जायो ओंखायनो माने जोंहा जेरैबायदि जायो आं जेरैबायदि सङो बेखौ आङो नोंथांमोननो एसे देखायबाय आरोना। गासिबखौबोथ' आङो दिनै भिडिअ लाजोबनो हानाय नंला। ओमफ्राय दा नै कुकाराव सोबाय आङो। दा बेखौ खोबना हरनोसै आङो दै होनानै दै गुदुं।
ओमफ्राय लोगोफोर दायो ओंख्रिया मोनबाय आरोना माने एसे थेब थेब संदों ओमफ्रायो दा माने आं संबाय थानायाव भिडिअ लायासै आरोना लाइनबो गैयामोन नालाय ओमफ्राय स्रां स्रां जायाना लाइन गैयाबाथाय ओमफ्राय दा ओरैबायदि ओंखाम उखैखाबाय मा बुंनो आरो 4ता जाबाय आरोना दायो टाइमा ओमफ्राय दा जोङो जानोसै हासबेन्डजों आंजों ओंखाम मोनजोब्बाय आरोना जानोसै दायो नै लोगोफोर जानोसै आरोना जोङो एकदम गोथावनो बोरमा बेदरजों बिथिं नै सामब्राम हानानै लाबाय ओमफ्राय नै बोरमा बेदर माबायदि जादों खोन्थायासै माथो बेदरालाय मोजां जादों मोजां जादों मानो होनबा कुकाराव संदोंना गुरै जायो कुकाराव संबा मोजां जायो जानोसै जानो लुगैनाय ओंख्रि दिनैसो बिराद गोबाव जाबायमोन ना बोरमा बेदर जायैयाबो संख्रि एसे लानोसै रोसिखौल' फोरानबावनांगौ रोसिखौ नै आं जाखानाय बायदि मोनदों एसे लाव लाव होखायाखैना आंलाय नों गोथाव मोनजायाखै होनबा गोथाव मोनजायाखै होनबा आरो टेस्टि जाबावगोन दा नों टेस्टि मोनदों नामा होनबा दालि संनानै ओंख्रिया एकदम फोरानथारनांगौमोन एकदम गोरान जेब जेब दोननांगौमोन मोजां जाया बिदिबा बोरमा बेदरखौ एसे रोसियानो जाखायो नोंथ' जेब जेबब्रा दाबो गोथावानो जादों माथो नङादा बिराद गुरै जादों आरोना बेदरा कुकाराव माबानायखाय नोंनि मथे दैया रानबावनांगौमोन आरोना लगायना जानो हानाय दोनदों आं माने ओंखाम नाङा टाइम मारबाय ओंखाम जानायनि 4ता जाबाय लाफा एवनाय दंमोन लाफा एवनाय गैया खुदुनासो नङाबा लाफा खुदुनाया एसेल' लाफाया बांसिन ओंखाम लायनोसै आं नोंनो एसेब्लाबो रोसि नांगोन ना जो गासिबो नांला आंनानो दङ नै रोसिया आंबो लाबावगोन फुङावसो गोथाव जागोन फुङाव गोथाव जागोन आंबो लाबावगोन माबाखौ मा होनो ओंखामखौ जाग्रोनि आं बेखिनिखौ सामब्राम नांगौ माथो मोदोम जाबाय र' आंहासो जानो जायाखै जाबाबो आं ओंखाम एसे लायनि गोथाव मोनजासोदों आं निजेनो संनानै निजेनो ओंखाम लायनि आङो नों नांला आं नांगौहाय गोथावथार मोनजादों जानोसै आं उदै बुंजासे मोजाङै गोसो होनानै
ओंखाम बारा जाबा पेटलि जायो इसे जाबाव नोंबो बै ओंख्रि रोसि सबजिफोरखौ बारा जानांगौ होमबाथाय मानसिया देहाया फिसायैनो थायो मोदोमा ताग्रा जायो नंगौ औ बेदर लायनि र' इसे आंनो सामब्राम नांबावगौमोन बेलाय माथो सामब्राम बे मोनसेल' जाया आंनो जायाबा मा जाखो नांला बेदर दा हराव जा फुङावबो दनै मोनजाबानो जायो खिन्थु दैलि मोनजानांगौ ओंखाम गाबनायनि दैलि माने दसे दनैबाबो हदायानो थानाङो खिन्थु बुरजा जानो लुगैया आं सामब्राम हानानै लायनि गांगां जालायनाय जाबाय होनदों ओंखामखौ सिलिखा जानोसै ओंखाम जाखांनायनि लोगोफोर मा बया फैदों नों दा नै बावदों आङो नै मोजां नंखाया सिलिखा जाबाय आरोना ओंखाम जाखांनायनि ओमफ्राय जानो लुगैनाय बिजों मोनजाबाय नालाय एकदमबारे गांगां जालायनाय जाबाय खननै लालायनानै जाबाय आरोना आङो ओंखामखौ मैयानिफ्राय आङो बोरमा बेदर जानो होननानै होनगासिनोमोन आरोना ओमफ्राय जाबाय ओमफ्राय मालाय आङो एसे मोदोम जादोंनो लोगोफोर माने मोदोम जादो आब'आ एसे होननानै माने सोरबा कमेन्टआव आगैमोनासो होनहरदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै आंना हासबेन्डआबो होनबाय आरोना मोदोम जामारदो नोङो एसे होननानै जामारदो आगोलाव फिसासा पापा दिनैनि भिडिअखौ आङो बांद्राय मोजाङैथ' लानाय जायासै अब्लाबो जिखिनि हायो नोंथांमोनजों शेयार खालामबाय भिडिअखौ आङो संनायखौथ' फारसेनिफ्राय देखायजोबनो हायासै ओमफ्राय मेंबाय रायलाय ओंखामखौ बुरजाबो जाना लाबाय नालाय ओमफ्राय बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ थेंक इउ सो माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनै आङो बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना भिडिअखौ स' भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनबायबा एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक मोनसे खालामनानै होनो बावनाङा स' बेखिनियानो बाय बाय लोगोफोर बाय मानि फाल्टु खालामबाय इयाव बाय